Lago. Foul. जोंना आदा जेसिया गेलेमुनि आदारि दिन्थिफुं बनरगाव बासो सुमदुवार ना लागाव जोखावखा दायो जोंना नै नानि मोना जोंना बाबुमोनहा देरहानाया सुमदुरा देरहाबाय लोगोफोर आं लाइभ हगारनाय जादोंमोन लाइभ हगारनायखाय आं खेबनाय जादिया फट' खेबनो नुजोबनाय नंला रेफारि बिथांमोना जाबाय हेलो एभ्रिवान वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर आं दिनै आन्डार 14 नि फाइनाल आन्डार 13 माने फाइनाल फुटबल फाइनाल नायनो फैदों उन्दैफोरनि जाय दाख्लि नायदोंमोन बिसोर नोंथांमोनहा मिथिखागोन जाहैबाय ओमफ्राय दा जोंना बरिया बल फाइनाला जासिगोन खेलाया बिनिफ्राय नै ओरैथिं थेख्रे फंबाय दङ ओरै सोमदोन फंबाय दङ ओमफ्राय ओरै बुस्लि सानसुमा नार्जारि फंबाय ओमफ्राय ओरै सोमखोर फंबाय ओमफ्राय ओरैथिं सानसुमा बेना ब्रह्मसो बसुमतारिसो ओमफ्राय बोरो ओइ बेनाथ' 180 हेलमेटा बोरो औ हमरायनो होनलाय खेबलाय हमरायना लाग्राया आं खेबनांगोन नोंथाङा सानसुमानि 180 नि हेलमेटखौ हमना माबायदि मोनदों मोजां बरियाना बरिया नै बुदां बलबनि डायलग बे हेलमेटजोंनो बे हिनजावखौ लफायगोन आं होनलायलायनाया खारलायलायो नामा दाख्लिनि बायदि सिगाङाव फार्स्ट जेरै माबादोंमोन बिदि खालामबाय थाबथाबाय बेखौ ससे मोनबानो जायो जेबो नङा बेखौ खेबला आङो ओरै खेबसै बरायबोबाय दाख्लिनि भिडिअआ 50K थांदों बिराद धन्यबाद लोगोफोर दिनै फाइनाल माने नायसनहर माबा फिला नायनानै लादो नै लोगोफोर दाख्लि पोस्ट जादोंमोन आं पोस्टआव खनसे ओमफ्राय दा नै लास्टआव फाइनालाव फैबाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि बान्जायनायाव थामथि खेबनि थाखाय जोलुर बादायलायनाय होनाय इन्टार आनसलिक बेनि जे देरहासार बान्था ट्रफिखौहाय राउन्ड गिदिंखांबाय लानानै हाई स्करार
आरो बेस्ट प्लेयारनि जे ट्रफि काप बेखौ लानानै दैदेनबाय जोंनि उन्दै उन्दै फरायसा फाइनाल मोसाखावरि आरो आलारि सोरां दा नोंथांमोना बिसिनि मोसानायखौबो नुगोन जाहैबाय दा ट्रफिखौ नायनानै लादो नै लोगोफोर बै बेस्ट प्लेयारनि ना बै बल गोनाङा बेस्ट प्लेयारनि गासिबो जोंहा दतमानिफ्राय मा होनोमोनलाय गुसु गेलेसिगोन खुरिनाया गेलेग्राफ्रा कृष्णा जोंना नै नानि मोनहा मोसासिगोन नुबा बिसोर मोसानायखौ खेबसै जोंना बाबु मोना बल जोग्राफ्रा अबेनि हा बनरगावजों ओमफ्राय एगेन्साव जुमदुवार दे बनरगावबासो जुमदुवार ना लागाव जोखावखा फाउलल' गेलेबाय थानो ना फाउल गेलेनो नाङा दे बरिया गेले दा नै जुमदुवार बासो बनरगाव जाहैबाय जोंहा जेसि नार्जारिबो फैनानै दंफैयो जोंना आदा जेसिया गेलेमु नेहाथारि दिन्थि बसुमतारी बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायदों जोबोद गोजोननाय थाबाय दा बे समाव सिनायथिनो सिगांदों आसाम फुटबल एसोसिएशननि बारग' सोद्रोमा मानिजाथाव प्रदीप दे जोंना दायो फुटबल फाइनाल जानायनि सिगां जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिफानि मुसुखायावहाय माने बिबार बावनाय जाबाय
Nazrul. गेलेगिरिजों लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौ मानगोनां बिथांमोनखौ आखाइ खबनानै थुलुंगा होनो थाखाय बयखौबो गुरै खावलायबाय जार्सि नाम्बार 1 Babu, nisa mani? Jomduar. Nisa ne yellow color ni jomduar. Bina huri na ma color mana green. Sama baba bonor ni jai bhai. Thank you. Habafaरिखौ मावफुंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर जासिबाय जोंनि आलासि मानगोनां गेदेर बिथांमोना गेलेगिरिफोरखौ उइस होनानै फैबाय दा बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोनखौ मुंखौ आङो गाबज्रिहरनो सानदों 21 गलकिपार ओरैबो गावबाय खना मोनब्रैबो गावलाजोब्बाय ब्रह्म जार्सि नाम्बार 22 Derem Sabo Sumtari jersey number 31. Logobo direct bola hai Juizenbai, Irjenbai. Bonargaon versus Jomduar. Tahun 2000 सिगांदों गिबियावनो दं जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बारग' MLA मानिजाथाव परमेश्वर ब्रह्म सारखौहाय गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायदों Ada jeda drone virensi ada ya DJI barano ger khatsib la faikai bar rasai bar helikopterनिफ्राय साबसिन थ' आरो हेलिकप्टारनिफ्राय साबसिन माथो माबा double corner खुबसिना बोले गोथैजोबो स्टेन दंखायोना आउटसो थांबाय दाना ना बुरिया जादोंमोन लागाव जाबाय दं गरथामसोबाय बनरगावआ लोगोफोर दायो जोंना आदा जेसिया गान खनसिगोनलाय हाफ स्पिन जाबाय दा फुटबला लागाव रायजोफोर दे बयबो आखाइखौ बाव दे दायो जोंना नै नानि मोना नानि हाबा लोगोसे थाग्रा मेडिकेल थाग्रायावबो जों हाबा बेनि थाखाय बयखौबो खावलायनानै दा जोंनि हाबाफारिखौ जों आवगायनोसै जोंहा माखासेया थिखानाय हाबाफारि दङ बेबायदि जोङो खारलांनोसै
गरम मोनाखै मोनबाय जाला एसे बरिया नुदों दखालावबाय लागाव हाबबायमोन सोजाबाय जमदुवारा सोबाय दाना जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जार्सि नाम्बार 6 केप्टेन बिथाङा गरसे गरखौबा बनरगावना लाना खारबाय बनरगावना स्पिन जाबाय नालाय सोलायबाय दा आउट थांबाय लागाव हाउल सांबावबाय खुन्थियायाव नांनानै ओरै फैबाय आरो जिबावबाय हाबबावासै सिदाबा हाबबायमोन लोगोफोर दा द्र' जाबाय गरब्रै ना बेसेबां जाबाय गथाम जाबाय लोगोफोर दायो द्र' जाबाय माने गथाम जाबाय बेनिफ्राय ट्राइबेकार सोर जुसुनो हायो सोर हमथा जायो नायनोसै जोंहा डाइरेक्ट ट्राइबेकार नानि मोना मालाबानो ड्रेस सोलायना फैलायबाय मोसानोसैलाय बिस्राना आलारि सोरां आयो ओरै देलायगासिनो दं जोंना ओरै नायहरलाय बोरो मोननैबो हानजानि गेजेराव समान थाम बल सोलायनो हाबाय सोमखोरबा दायो खेलाया द्र' फुल टाइम जासिगोन मोननै हानजानि गेजेराव मोसानानै मेङाखै ट्राइबेकाराव देरहासार जानो हागोन बिथांमोनानो मा होनदों थामथि खेबनि खोनाया जे जोलुर बादायलायनायनि हागोन ओरै गावदोंमोन हादे नै जोंना नानि मोनहा ग्रुप फट' खेबजानो नागिरदों बिसोर गुफुर जोमग्रा गुफुर माबानायाल' जोमग्राफ्राल' ओमफ्राय दिनै गोजा गानग्राफ्रा दंलाजोबो ओरैनो एसे समायथारदों खेबसैलै बान्था राननाय हाबाफारि प्राइस जाला बिसोरो अन्थावाथ' जेबो नङा दे एबार नेक्स्टआव औ प्राइस रानसिगोन बान्था राननाय हाबाफारिया जागायसिगोन नै बेनो नै ट्रफिया दिनैनि जे साबसिन गेलेगिरिनि बान्था बेखौ जोङो फारि होलांनोसै गिबियाव जोङो बेस्ट प्लेयार दिनैनि फाइनाल मेचनि जे बेस्ट प्लेयार बेखौ जोङो हरनो थाखाय सिगांबाय बेखौ गथायगोन दुलाल दे फर्मार FMM मेम्बार बेखौ हेफाजाब होनो थाखाय डक्टर बैति बरगयारी क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायबाय खापजों लोगोसे नोगोद 1000 रां दिनैनि फाइनाल मेचनि साबसिन गेलेगिरिनि बान्थाखौ आजावनो हाबाय बिथाङा बेस्ट प्लेयारनि आरो मोनसे घड़ी गिफ्ट दङ
खाप जों लोगोसे नोगोद 1000 रां लोगोसे गरि बिथांनो बान्था होदों आसाम फुटबल एसोसिएशननि मेम्बार बारग' दलालनि थेंक इउ गावबागाव खौबो एसे खेबनांगौ बारो आं ब्लगार नालाय नुहुरखाया बेसेबांबा गोजानावसो दं जों गाइस बिराद गोजानावसो दङ हाबलांनोनो मोनाखै जायगाया दा जों गावखौ गाव बोरै भिडिअ खालामलायनो ओरैनो फट'खौ देखायलाबायसै नै जोंना बाबुमोनहा देरहानाया जुमदुरा देरहाबाय लोगोफोर आं लाइभ हंगारनाय जादोंमोन लाइभ हंगारनायखाय आं खेबनाय जादिया जोंहा दंबावो रेफारि दिनैनिफ्राय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम अफिसियेल मानगोनां बिथांमोनखौ जोंहा मान बावनाय दङ फट' खेबनो नुजोबनाय नंला रेफारि बिथांमोना जोंखौ हेफाजाब होबाय बरिया देरहानानै गिबियावनो सिनायथि होनो बनरगावनि देरहानायफ्रा बैसोर माबा गोमो जुमदुवारा देरहाबाय बिनिफ्राय नैबे बनरगाव आनसलिकनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि दैदेनगिरि फार्स्ट प्राइजआ मा देरहानाया 20,000 जोङो ओमफ्राय नैबिसिना 15,000 जेननाया गिबियाव आं सिनायथि होनो सिगांदों फैलाव बसुमतारी दा थार्ड U13 Under 13 2023 फुटबल टुर्नामेन्ट KDC एबसु एबसुनि बादायनायाव जे दिनै साबायखर थाबाय 13 बोसोरनि उन्दै बैसोनि गेलेनायाव साबसिन गेलेगिरि बान्था राननाय हाबाफारिखौ जोङो बेयावनो थुंगेबाय होननानै फोसावबाय माबायदि मोजां मोनदों फंबाय लोगोसे जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बेखौ फ्लेग अफ खालामनो थाखाय बोख्लायनो थाखाय जिल्लानि आफादगिरिजों लोगोसे गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय दे बुं दे नोंनि न'खरनि सोर नोंखौ हेफाजाब होयो दा बे समाव साबायखर बावनो आङो सिगांदों सोर मदद खालामो नोंखौ दिनैनिफ्राय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बा जोंना दै सोमदोन ब्रादारा मा दसेल' हायोब्रा आदै जानथा ओरै नायब्रा मारै जाखो ओमफ्राय दुरमाव दाख्लिना आइडियाया बारा थिग नङामोन दाख्लै आइडिया दिनै जागोन आरोना आइडिया माने मानो होनना बुङोबा मा आइडियाव होदामोनथाय नोङो बै गोसथोलायनाया मारै गोसथोलायोना हिनजाव मोननायनि आइडियाब्रा हिनजाव मोननायनि आइडिया माने आरे मोना हिनजाव मोननायनि आइडिया बुंदो आरोना जायनाव ब्रुम थागोन ओमफ्राय थागोन आरोना लगाय थागोन एसे मानसिया एसे हिनजावबो जानांगोन आरोना साब्रै स्टाइल आरोना केमेरा थानांगोन डिएसएलआर नोरैबाय नोरैफोरबायदि आइफन थानांगोन नै आदैनाव दा बायजोबगोन बियो लादो सिख्लाफोर बेखौबो लादो आदैखौबो लादो आदै रुजुरुमखौबो लाबोदो मोसासिगोन लोगोफोर आदै जानथाखौ लोगो मोननानै बिराद बरिया माने आदैमोन बिराद बरिया माने आंबो बिराद बरिया मोनखायो नोरै जोंनि साखाथिनि जाखायो जोंहा नोरै आदै मानो होनना बुङोबा आदै रुजुरुमनि एक्ट्रेसनिखौ आरोना अननानै साबस्क्राइब खालामदो गोजौ थाखोआव खालामदो आरोना माथो बर'जों बर' एसे अनलायनांगौ जायोना बिथांनिखौबो जानथा फाग्ला दे आदैमोन खालामदो आरोना खालामनो गोसोबा जानथा फाग्ला बोदो नायदो साफाख्रेब खालामदो ना